हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो गिबियावनो बयखौबो एबाउट बड' सेलिब्रिटिज इउट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै एसेबाबो मिन्थिखाबाय जानांगौ कि दिनैनि भिडिअआ मानि बागै जागोन। लोगोफोर दिनैनि भिडिअआ जागोन बर'नि माखासे सेलिब्रिटिसफोरनि सायाव बिथांमोनखौ माबायदि नुयो उइदाउट मेकआप आरो मेकआप। ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअखौ जास्ट एन्टारटेनमेन्टनि थाखायल' बानायनाय जादों, नोंथांमोना गोसोआव दाला। स' लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ नायलांदो सोरखौ माबायदि नुयो उइदाउट मेकआप आरो विथ मेकआप। स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना माबायदि मोन्दों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय आरो मोजां मोनदोंब्ला मोनसे लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बेबायदिनो बर' सेलिब्रिटिसफोरनि लाइफ स्टाइल आरो आपकामिं मिउजिक भिडिअ आरो मुभिसफोरनि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय। स' गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।